유튜브에 와. 머리야. 이거 진짜 멋지는 펠링자야. 막내쳐 모르세요. 막내쳐. सिरिथा सोर नोंलाय बोरला गावनाय सोलोंनो फैदों मा आंखौ फोरोङा नामा जायफ्रा जायफ्राखानायजों बो जायगा गैया मिथिबाय खाथं गोनां हगार हगार द्रिसालाय टेक्सुन नङाबा दख'ना फाथन दं गानना फै नङाबा फेन आन्दारपेन्ट सोर बेलाय एसेबां खाब्रांब्रां गुन्दासि नामासै बेलाय गुन्दा नङा जोंनि बससो दिनैसो जइन जादों इन्सट्राक्टर महरै सोर बबेनि रावबो मिथिया एफाबां राखेंखें मालाबा सोरखौबासो गावफ्लांगोन बियो गावबा नोंखौसो गावगोन मिथिबाय थिगबो गैया बेजों माने आइ लाभ इउ बिखायावनो ट्राप न नर्माला रोखायै लिरजोब गावनि मुं आरो गार्जेनफोरनि मुंफोरखौ न मानसिया बेयाव थायाहाय माइनाव नार्जारि रामफल बिलनि आनै आं आर्चारिखौ लालिया बेनि इन्सट्राक्टरा जोबोद दुगा गाबोन रामफलबिलनि न'आव थांदिनिहाय आनैसना एफा गोबाव थानानै दिल्लीनिफ्राय फैनाय नोमफायाबो नायनो लुबैथारबाय बे नोंखौ नांगौबा सानैसो थानानै उनाव फैफिनदिनि दे आनै गाबोननो थांगोन होमबालाय आनै दिनैनो आं मोसानाय सोलोंनो आदै रिटर्नाव एडमिसन लाहैनोसै फरायनांगौआवलाय मानो मोसाबावनोसै अफ आनै मोसानाया पारफर्मिं आर्ट बेजों गोसो ओमफ्राय देहा मोजाङै थायो अ आं कम्पिउटारसो एडमिसन लाहैग्रोनोसै नामा बेनि उनाव डेन्स टाटा Okay, fine. गुड आफ्टरनुन सर Good afternoon. आं कम्पिउटार एडमिसन लागौमोन अच्छा जोंनाव नेशनेल सिस्टेमाव very good. नों जुदि एडमिसन लानोब्ला बैयावसो दङ खनायाव डिरेक्टरा नों बे डिरेक्टरजों रायलायदो बस नो प्रब्लेम ओके सर थैंक यू वेलकम हेलो सर हेलो एक्सक्यूज मी यस आं दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायो मास मोनसेनि बन्द मोनदों बेनि थाखाय नोंथांनाव आं कम्पिउटार सोलोंनो होनना फैदों अल राइट आं रामफल बिलनि माइनाव नार्जारि अ शिट नोंसो नांला आंनो आं नोंनि आन्दाराव हां लानो हानाय नङा मा जाखोसै मानो बेग लाखो थ'दो रामफल बिलाव माबार दिनै सोलाबथाराहाय जि बुरजा सि सोमदों आङो गाबोन थांदिनि होमबालाय नों गाबोन थांदो आं नाथाय 1 मिनिटबो क'क्राझाराव इसेबो थानो हाला हारसिं थांबा आदाया आंखौसो जोंगोन हर एसे गिलिर बेगखौ गाबोन आं लांगोन रावखौबो गिग्राङा आङो दिल्लीनिफ्राय हारसिं फैनो हायो गावनि गामि रामफलावलाय मा दंसै थांबाय आङो मटर गैलादां गैयाबा थाब फैफिन रामफल बिलाव थांनाय गारिया मा समाव दङ जारौ जोंनियावथ' 3:30 लास्ट जायो गारिया दाथ' 4:30 जाबाय दाथ' मोननाय नंला बुहुमाव सान हर गारि खारो नाथाय रामफल बिल थांनाय गारिया 3:30 जोबो धेत उफ हेलो रामफल बेल स्टप रामफल बेल लाखिथ'
रामफल बिल रामपल बिल ना औ रामफल गाखोदो थौ हा जायगाया हरैसो खालि थौ Hey mister hey एसे दावलांलाय दाउआनो गैया हा बबेहाय दाउलांनांगौ जाखो अथ' होदो फालागाय थाव भारा बबेसिम थांगोन रामफलनि नों भारा रामपलनिफ्राय बबेहाय दे नोंनाबो हरदो माथो खुस्रा गैया नामा बेयावनो सान हाबखासिगोन रामपलसिम हर थहैसिगोन खोमा ना दम कारिगाव मोनसे फालागाय कारिगाव मोनसे कारिगाव गाव दुम थौ रामपलाव ओंखारनानै बबेसिम माने बेयावबो नोंसो औ आंबो रामफलावनो नोंथ' आंखौ फल' खालामदों औ बोरैबा गोरोबफ्लांबाय बेयावलाय माथो जाखो बोरैबानो खाफालानो खायसेखौ बुंजोबबाय जों नाम्बार गोसोथोलायनाया रानिं बासावसोमोन थिग नोंसोर बादिनो थार हालाहाय आं बिसोरखौबो जाबाय हामबाय नोंसोरनाबो बांद्रायथारबाय बैयावसो हारसिं सिरि जिरायहैनोसै आं दासो दावराव दासि देनांबा गोजोन जागोन ओइ लाखिदो मोनबाय लाखि मा 20 मुरिब्रा जोंहा 20 मुरियावसो ओंखारगोन औ 20 मुरि दम गोसोथोलायनाया बिदिनो जाखायो एखमबा गेंग्रे गुंग्रुं लाभ एन्ड वार देनां गोथाव जागोन गथ'फोर देनां गोथाव जागोन थादो जों थांसै औ थादो बाय बबेनि भुतफोर हाथ्राहां भुत आं गियोलै हाग्रानि भुतफोरखौ हाग्रानि भुतफ्रा नोंखौ सिनाय खोमा सोर बे नोंसिनि खुरमा भुतफ्रा आरो जंखायबावदोंसो नोङो नोंनिनो फावजोब गासिबो नोंनिनो गन्डगल जाबाय इन्जिनाबो स्टारबाबो जायाखिसै माथो दाख्लैबो सप्तासे मोनाखाबाय आरो दसे थाबावनांगौ हाग्रा गेजेराव माथो खालामनो उफाय गैया मा जाखो गारिया मा जादों बोरै मिथिनो खेव मोजां नायदिनि आरि आरामसे जाबाय नोंहा माबार बानाय गारिया आर जानाय नंलालै उफाय गैला माबार बानाय होनदों ना हनै मोनाथारबाय माबार बानाय द गारियानो गेसफोर बायना दङ मा खालामबावनो अब्लालाय मा जाबावनांगौसै गुवाहाटिनि मेकानिक बानायनो लाबाब्ला आर जेबो राहा गैला गुदु हाग्रायाथ' बिनिफ्राय 7 किल'मिटार दंबावो 7 किल'मिटार औ गेजेराव जेबो गामि गैया नामा जेबो राहा गैला मोनानि ओंखामसो संसै जों आथिं आखाइ सुनानै जाखां लोंखां गारियाव दुमफ्लालै मेंबाय माथो खालामबावनो
बोरै सामावनो थायोना थाङो बियो नोंनि खोथा आं हले थांसै नोंजों थांफानो नांगौबा ड्राइभार हेन्डिमेनजोंनो थागोन आं बोरलाया थांमारबाय दानो सोरजों उन्दुनो नोङो आंजों दाक नङा आंजोंसो आंजोंसो आं ड्राइभार आं हिन्दिमेन फै आंजोंसो होमबाबो नोंजों थाङा आं मोजांनि खोथा रथ' हनिमुन खालामनो फैदों बैयाव थांदो नै साबिया जागोन दे एफा हाग्रा गेजेराव इसिबां मोजां न' सिखार नों बिथिं फै बे सिखौ दा बारखा आं बिथिं हारसिं उन्दुगोन ओमफ्राय नों बेहाय आंखौ जिंगा दासि नाथाय नों गिसि सिजों बोरै उन्दुनो आं जेरैखि उन्दुआ दा नांजा ओमफ्राय बिथिंजाय दा नायहरखा गावबागाव उन्दु जि हर थबाय अच्छा
हनै दरजाया माबा सोदोब मा गिदों र' नायहरनि आङो मोसा लख्रा ना भुत सौफा फैदों र'लाय नायहरनि आङो सोर नोंलाय सोर नोंलाय आं मोनायाव हबे दरजाखौ दाखेव मानो दाखेवथार हासुग्रा खिग्रा हबेयाव दंखाजोबो सोर थायो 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 उफ मा दङ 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 नाथाय रावबो नुवा मा जानो भुत नङा बियो आं गिथारबाय नों जेरावबो दा थां दरजाखौ फांला नामा सानैजों ज' उन्दुदिनि उन्दुआ आङो रावजोंबो गावबा गाव उन्दु आं हारसिं उन्दुआ उन्दुहै गावबा गाव हारसिं उन्दुआ होनदों फै उन्दु उन्दुना उन्दु Huh?